Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि कुन्टु बसुमतारी YouTube चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय आंनि गोदान ब्लग भिडिअ जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालामबाय। आं दा भिडिअखौ जागायलांसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गाइस आं दा फोथाराव फैदों। माने थांनाय हराव अखा हादोंमोन नालाय फोथाराव बेसेबां दै जमा जानानै दं बेखौ नायनो फैदों। माने खैथा फोनायनि समा सफैबाय नालाय आं बेखौनो नायनो फैदों। दा आं फैबाय दङ। जोंहानि हाखौ मोनथ'वाखै लोगोफोर, मोनसिगोन आं देखायलांगोन। बे लामाया जाबाय जोंनिया ओरै जोंनिफ्राय फैनानै हरैजा थांबाथाय बरमा मोनहैयो लोगोफोर। नैफोर दंफांफोरा, नै नुनाय दंफांफोरा नैफोरो गासैबो जोंहानि आयंआ गायजोबनाय। बेनिफ्रायनो जोंहानि हाया जागायलाङो आरो ओरै नुहुरनाय बिफां जोबनायालागि लोगोफोर। बे जायगायाव सफैबाथाय थांनोनो बायो आरो, माने जिरायना थानानै मोजां नाङो, बार नाङो, स्रो स्रो साया दङ, टेनसन गैया। न'आव थांनोनो बायो आरो बे जायगायाव फैबा लोगोफोर। गाइस आं फाइनेलि फोथाराव सफैबाय। नोंथांमोननो आं दा खैथा थिलि हेवनायखौ देखायनो नागिरदों, नोंथांमोना नायबानो जाबाय। नै बेनो लोगोफोर जोंहानि खैथा थिलि हालेवनाया। दैया जमा जाबायानो, खैथा फोबा फोजासिगोन। नै बेखिनियानो गाइस। नोंथांमोननो आं दिनै मोनसे नुफेरै जायगा देखायलांनो नागिरदों फोथाराव फैनायावनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था, आं देखायलांगोन। नोंथांमोना नायनानै मिथि मोनगोन जे बे जायगाया मा। आं दा देखायलांनो नाजागोन। गाइस दा नोंथांमोननो देखायनो नागिरनाय जायगायाव थांगासिनो आङो। माने दुब्लि गेजेरावसो आरो बे जायगाया। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आइदि हिस्ट'बा गोलावा गुसुङा ओइ लावबायसोमोन। मा जागोन आरो, है खुगायाबो माबा माबिसो फायफ्लाङोलै साला। है गाइस दा आं फाइनेलि जायगायाव मोनफैबाय। नोंथांमोना साननो हागौ मा बुस्थु देखायगोन होननानै। नोंथांमोना जेबोखौनो नुवाखैना, दुब्लि गेजेरसो। आं दा देखायनो नागिरनाय जायगायानो जाहैबाय नै नुहुरनाय बै दंफां फांनैयानो लोगोफोर। बेखौनो देखायनो सानदोंमोन आं। माने बे दंफां फांनैयाव गानजा फाग्ला फिल्मनि सुट लानाय जादोंमोन। सोरां एक्टर आरो हेलेना एक्ट्रिसआ सारअन्थाइ गावनायाव माने सानैबो गोबाख्रबलायनाय सुट लादोंमोन ना बेयाव। बे दंफां फांनैयानो लोगोफोर गानजा फाग्ला। नोंथांमोननो देखायनो साननाया बेनोमोन। थ' गाइस दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानफोर फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला। जेब्ला आं भिडिअ एंगारगोन अब्ला नोंथांमोना सिगांग्रो नुहैनाय बायदि।
अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै। बाय बाय।